जतन खुलुमखा ते पुंकाहाम आं बिहेसके कायसा कक माहासेनाय मियाफ्रो तुई मायरांगो अबहाय कायसा गतना आं थांका चिनि महाराष्ट्र चिनि बबागरानो बालाय खेन बरक मान समान नष्ट खायखा अबतिपारानि इतिहासो पुइला अंखाना अबाय चिनि बबागरानो हानि नक फांनो हय मान समान इज्जत नष्ट खायमाने अब ngैमाया जों जत साइमानो चिनि इतिहास गोथां तंख जों 184 जन राजा जों कक सालायो बनि बसं तंख आं सारा भारत गुरिखा आं साइमानो चिनि तिप्रानि इतिहास लाइबुमा केबन करै ताकफान चिनि प्रमाण तंख चिनि लिविंग हिस्ट्री चिनि राजबारी तंख राजानि बंश तंख अमायक्लाय जों जत्तनो बालायखने प्राउड ते गर्व जों बन नुगुई शुधु तिप्रानि बरक गया सारा भारत वर्ष बरक बन जत्तनो बरमराव बन महाराज हिनै जतन हनो शुधु भारत सारा बै विश्व पृथ्वीर इवेन आनि बिस्कांगो आं गोबां मालायखौ चिनि बरं बनां अमित शाह होम मिनिस्टार बाय बनि जे सावो चिनि महाराज प्रद्युकिशोर बबाहाय दं रंबो सोंगो बनि जे बसुक बरमराव खरजा होम मिनिस्टार किन्तु तिनि चिनि बरक रक आबनो जों नुगिया सिया निजेनि बुमा बुफानो निजेनि इतिहासनो निजेनो नष्ट खायो निजेनो डाउन खायो अब ngैमाया बनिबा आं अम्मा सानाय चिनि पाताल कन्यानि कक पाताल कन्या तो आं सिनेगो बन आनि सावनेक चराय बना जराय बसे नुगुइ फायो बनि तमुंसामं आं काहाम गोसाय मानो बना बसुक चिनि महाराज बबागर हामजाक महाराज सिनागो लाख लाख रां नामानि रां चामानि आबनो ताबो नों टिक्लाय रेडि नों लाचना दरकार आं नुगुइ दं आं सिगो नों एक समय नि रिक्सा गाना पूजा करै रेशनि माइरं कारि जानानै पूजा करै नों आं बट्टी खायफ्र कलेजो नों कलेजो बट्टी माया निनि मार्क कमनि बागै वुमेन कलेजो रिजेक्टेड आं सिटिनि थांगै आरो प्रिन्सिपाल आनि क्लासमेट आनि बन्धु आनि खर सिनिजाक प्रिन्सिपाल आं सिनिजांगै बना रिक्वेस्ट खालायो नों आं बट्टी खरौ निनि बट्टी रिजेक्टेड तांगै के निनि बेलाय मार्क कम निनि अनार्स करै निनि मार्क बर्डार मार्क नों 12 पास खायफ्र आं नुकजाक तिनि नों आं वै सां टांखा 3-4 बছর आपनो नां बार बुझो चेष्टा खालाया नों बुजिया नों बैनिखौ खोनाया